दिनै आङो नायथारनोसै आंखौ माबायदि रायो बिसनाखौ जि बरिया साफा खालामना दोनखाबाय आङो आइया नुफैबाय दा आंखौ खुलुमलायगोन खोमा आयु आयै बिसना साफा खालामदोंमोन न'नाबो न'यै बायदि खिथिबाय आयु बिसना साफा खालामदों आयै बिसना आयु खर' सादों आंहा खर' सानानै मेगना एसेबां साबाय थादों आंखौ आयु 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 आयै बिसना नायाबो ओरैनो साफा खालामबायो बादुलि आयै गियान गैयि साला मोजाङानो दंमोन सैमा साला अभद्र मोजाङानो दंमोन बिसनाखौ साफा खालामनो हायानो